हाय लोगोफोर गुड इभिनिं नै दिनै फुं खनसे नोंथांमोननि सेराव दान्दिसे सम हरखाबै नुजाफैबाय नुजाफैनायनि कारनानो जाहैबाय मथथे दायो आङो न'आव थांगोन नालाय बेनिखायनो आङो फैबाय आरोना माने गोबावथारसैमोन न'निफ्राय नङा न'आव थांनो होननाया बिराद गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दायो थांनो होननानै एसे गोबावनि उनावब्लाबो सफैबाय दिनै थारैनो एबार थांसिगोन आरोना एबार आसामनि भिडिअ नुसिगोन नोंथांमोना एसे नेना थाबावदो ओमफ्राय एसे मोजाङै थांनो थाखाय खाबुखौ होदो नोंथांमोनाबो आङो न'आव थांबाय दङ मथथे बुधबार खालि न'आव सहैगोन आरोना ओमफ्राय दायो नुनो हादों नोंथांमोना रेलवे स्टेसनावनो दंखायो आङो मा दिन्थिलांनो हायो ससेब्लाबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन आरोना नै ट्रेना बेनो ओमफ्राय दायो दिन्थिलांबाय थादोंनि आं नोंथांमोननो एसे नायलांबाय थादो रुमनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि दायो आङो कारनि सानिफ्राय नोंथांमोननो बाहेरनिनो नोजोराफोरखौ एसे दिन्थिबाय नुथायफोरखौ कार सानिफ्राय जेनेबा बेफोरबायदि खिरखि साइडनिफ्राय नाहरोब्ला नुथायफोरखौ जोबोद मोजां नुयो ओमफ्राय नैबेयाव दायो ट्राफिक जाम आरोना बिराद ट्राफिक जाम जायो सम मोनसे बेफोरबायदिनो जोंनि थानाय जायगानिफ्राय माबा कयम्बाटुर थांनाय रडआवहाय गोबाङानो जाबाय थायो नै नायदो बिराद गोबाव नेनांगौ सम मोनसेथ' दायोथ' बेसे गोबाव नेनांगोन मिथिया नेबाय दं दायो ओमफ्राय खैथासोआव मोनहैगोनथाय दायो मिथिला आरो जायखिजाया जोङो दायो कारनि सिङाव दङ ओमफ्राय नै नेगासिनो दंखायोखा दाबो खारानोखा ओमफ्राय नैबिथिंजाय दायो रानिं जाफिनबाय ओमफ्राय रानिं जानानै दायो थांबाय दं दसे उनाव मोनसिगोन र' नोंथांमोननो जिथुनाखि कयम्बाटुर रेलवे स्टेसनखौ एसेबाबो दिन्थिगोन नोंथांमोननो ओमफ्राय आङो दायो खिरखि सेराव जनानै दङ ओमफ्राय खिरखिखौ खेंनानै दोनदों नालाय बिराद बार नांदों आरोना आरो सोरो एकदम उन्दुनो ओंखारलायो माने नाइट डिउटि मावनासो फैदों नालाय आङो सुटिखौनो मोननाय बायदि जादिया नाइट डिउटि मावनासो फैनाय नालाय एकदम मेगन रुमानो मिमोलायलायदों आरो ना उन्दुनो ओंखारलायदों आरो बार हाबनायजों न' सिङाव न' सिङाव नङा दै गारि सिङाव एकदम नायदो बिथिं दायो फाइनालि आङो कयम्बाटुरनि बे भयंकर गोथौ जायगाखौ मोनफैबाय दायो आङो बिथिं मानसिफोरानो गैथारा माथो नै दिनै एसे खम दा दसे उनाव नायदो नैबे फुल जाजोबगोन मिथिबायना बेयाव फुल जाजोबगोन दा एसे फैहांसिगोन आरो सोरबा बायदिया खाथिना थाब फैयाना मानसियानो गाजां माल माथा बारजों ना जोङो वाइटिं हलाव मानसियानो गैया नोरजाय दंबावोसो नैथिं दंबावो बेगखौनो जि गिदिर लाखादों आवा थिखोलाय देलाय थिखोलाय हायोबा थिखोलाय हाथाराखैलै बे ओइ लिडारफोरा दं लोंग्रा पसा जानानै जायो माथो ना नैबेनो जोंनि थांनो गोनां जिथुनाखि ट्रेनाहाय सिलचरसिम थांगोन बियो कयम्बाटुरनिफ्राय नै नायदो B2 आरोना जोंनिया ओमफ्राय नै दायो बेयाव दङ आङो गाखोथ'वाखै दसे उनाव गाखोगोन लास्ट भिडिअ लानो र' बेयाव मोखांखौ लाजोबनांगौ ट्रेनावथ' गाखोबाय लोगोफोर एकदम बरिया साइडमोन आरो ओइथिंजाय नै हर जाबायना दायो गाखोबाय ट्रेननि सिङाव ट्रेननि सिङाव बिन्दाससे जना थाबाय आङो थान्दाबो एसे ओमफ्राय एसि नालाय थान्दा नाङो आरोना एकदम ट्रेनाबो पुरा रानिंआव दङ दायो खारबाय दङ ओमफ्राय आं खिरखि सेराव जनानै दंगासिनो दं दायो मा खालामनो उपाय गैया एकदम बिदिनो थांनांसिगोन हरथाम ओमफ्राय सानाथ' साननै लाखायो नालाय रङियासिम नै बिथिंजाय नुथायफोरखौ एसे नायना लादो बरियासो थांनि गगा मोनलायलायनाय जा गोब्राब रोंखायो मानसियाथ' खैखान दं फुरियालाय होमबा 25 थाखाखै गोलैबाय बेखौ गारि खानो नायो दा बुरि जानांगौ आखाइजों खेबफा जाबायना
Không sẵn đúng là gì? Nó bán thật sự sao? Đi thua để ra thế. मिरामिसा बेबायदि आरोना माबासो होयो बै मा होनो पनिरसो पनिरानो मा टाइपनि आसार दालि ओंखाम बैबो माबा जोगोनारनि नै बिथिंजायबो न'खरसे बिन्दास जनानै दंबाय दं आरोना माने साइड सिटखौ मोन्दों बिसोरनिया ओमफ्राय बिसोरो ओंखारगोन मा होनो आलिपुरदुवाराव ओंखारगोन बिसोरो ओमफ्राय बिन्दास उन्दुबाय आङो दायो माने जाखां आरिखां हर जाबाय नालाय उन्दुनानै थाबाय माथो खालामनो मोनसेल' मोजां माने एसियाव फैयोब्ला बेफोरबायदि ब्लेंकेट गांसे मोनो ओमफ्राय खर' लानाय गान्दु मोनो ओमफ्राय बग्रा जि मोनो आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय गाहायथिंखौ नायदो मानसिफोरा उन्दुजोबना दङ आरोना गासिबो हर जाबाय नालाय बिन्दासके उन्दुनो थांगासिनो दं बयबो आंबो उन्दुलांसिगोन दायो फाइनालि दायो सोरांबाय आरोना नायदो सानखौ नुनो हादों नोंथांमोना एकदम गोजा बरियासे फिसानो एकदम ओंखारबोनाय नुनो हायो आरो माने खिरखिथिं नाहरोब्ला बिन्दासके बेफोरबायदि नायदो वाव फुंनि नुथाय आरोना बेफोरबायदि मा होनबावनो आरोना एकदम ट्रेनाव बिदिनोसै एकदम सायाबो माबोरै नायलाय साम'सो लायो साम'सो लोंनांगौ ट्रेननि साया नुबाय देन्जारलै जाथो साहा होफैयो साम'सो लोंलायनाय माबेलाय सिरा साहा लोंग्रा पार्टिफ्रा नै ट्रेना बरिया खारगासिनो Mana sendela be pas hajar la khay kala hagra man sendela so khalamna naida hagra man sendela je ngura hagra man gani ko maatu juta segan ini bese yang dekun makina ke hagra man ono screenshot khamna boleh bodo ada nge ora Syukur tuh boleh. sendel pagla ai mun cikri boleh single ko nubai hagra man sendel जाहैदों bolali ट्रेन लाखिनाय समावनो दसे बाहेरनि नुथायफोरखौ नोंथांमोना दिन्थिनि नै बिथिंजाय नायदो बरियासो एकदम नुथाया नै बिथिंजाय ट्रेन मोनसे लाखिना दोनदों नालाय समायना नुदों आरोना जायगाखौ नै बिथिंजाय खर'आ ओमफ्राय नायदो वाव लागाव गोजौ गाखोनोसै खोमसियावनो सफैनायखाय बोरैबा जाजोबबायलै जायगाखौ एसे भिडिअ लास्रानोसै आं टाइमबो जायाखै वा माथो बोरैबासो नुलाजोब्बायलै जायगाखौनो बारा इन्टारेस्ट गैला सिगांनि बायदि बुजिबाय जागुलायबाय एसियाव गाखोना फैनायखाय रङिया स्टेसननि जिथुनाखि प्लेटफर्म सिङाव मानसिफोरा माबायदि जानानै दङ नायना लादो एसे बरियानो एकदम उन्दु दंजोबो नुबाय बिथिं सासे माने गोजां बोथोर नालाय ब्लेंकेट जोमफबनानै उन्दुना दंजोबो सोर बहा थांगोन सोर बहा फैगोन पात्ता गैया आरोना बेफोरबायदि नायदो एकदम एसे आलाय सिलाय जायो ट्रेनाव थांबा एक्सुवेलि माने बिराद नेनांगौ रङियानि ट्रेन नायदो रङियानि ट्रेनाव गाखोबाय दायो नायदो सोरां फैबाय आरोना फैयैनो ओमफ्राय बाहेरथिं नुना दोन बेफोरबायदि माने हराव सफैदोंमोन नालाय दायो सोरांबाय बेफोरबायदिनो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय नोंथांमोना सिंखै ट्रेनाबो रानिं जाबाय रङियानिफ्राय जिथुनाखि जोंनि हग्राजुलि रेलवे स्टेसनाव थांनो थाखाय स' माने खारबाय आरोना बिनिफ्राय बिनि नुथायखौ एसे दिन्थिनोसै बिनिफ्राय आङो बारा गोबाव दिन्थिबाय थाला भिडिअआ बिराद गोलाव जागोन नङाबा ओमफ्राय नै खुवा खुजोबदों बिरादनो थान्दा दं गगा मोननानै बोरैबा मोनलायलायबाय आरोना माथो खालामबावनो थांनांसिगोन उफाय गैया बारा गोबाव खालामनोसै बेफोरबायदि नुथायखौ ट्रेन खर' साइडनि नुथायखौनो एसे बेन साइज जायोबा गेद्दा जायोबा समायना नुयो आरोना एकदम बरियानो बेफोरबायदिनो नायनो मोजां नाङो आरोना आरो अबेबा जायगायावथ' बिराद गिद्दा जाखायो बरिया बोरैबा मोनसे नुखायो गिथावनाबो नुयो आरोना बेफोरबायदिनो दाथ' बारा गोजान गैला सौहैसिगोनानो आङो बिनि उनाव आङो नोंथांमोननो भिडिअखौ दायो दोनथ'सिगोन बेयावनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवबोथ' दे गामिफोरनि भिडिअफोर नुनो हागौ
दायो बिनि भिडिअ'आथ' बेखिनियावनो दोनथ'सिगोन आङो फैबाय थानाय भिडिअ'खौ नेबाय थादो नोंथांमोना दिनैनि थाखाय बाय बाय